मानि जोंहा फरायना बिफानि लसाव उन्दुनानै खालि मानसि नाहरबाय दं सोरखौ नाहरखो नोंनिफ्राय दानफैदो एस्रा सिट नोंगोन ना नोङा नों खाफाल मोजां मोदोम नामजाबनानै जना फैनो मोनदो बापा ओइ बिराद मोजां हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड मोहिला यूट्यूब चैनल। आप लोगों को हमारे यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। टुडे आई एम गंगा टोप्पा एंड टुडे मन्नास गोइंग। आई एम नॉट इंग्लिश स्पोकन। दिस इज एन मोहिलारी बोडो लैंग्वेज में हम बात करेंगे। माबार जागोन जायाखै थांनोबो आथुर लेटबो खालामो साला बा नै लाखिना मालासो एकदम बारे गाबख्रावना फुंनिफ्रायनो दिनै खान्थि गैया एकदम बारे नै आंबो आर'नाइ गानबाय गावबो गोमो गानबाय गोमो गोजा गुफुर बोरै नुखो नायदो नै बा इदि स्टाइल मा जाया बाबु इयाव अन्थाइ बारसो गाहेना गोलैगोन मिथिबाय बरिया अन्थाइ थानानै पान्सु गानखादों होनबा चलो जोंजों लोगोसे थांबाय थादो नोंथांमोनाबो मोजाङै लांना मोजाङै लाबोफिनदो जोंखौ फाइनालि लोगोफोर नै दायो जोङो मानास मोनफैमारबाय दा नोंथांमोना भिउखौ एसे नायनानै लादो। वाव फाइनालि ना मा होनो इनो मैदेर मा इयो सायाव मा जना दं ओइ साला मुर्तिसो नै फाइनालि लोगोफोर मोनबाय मानास नेशनेल पार्क। नाय लोगोफोर मालायफोरा बेसे गेदेर गारि लाना फैदों जोंफोरा खाफालानो गैया। दिस इज हन्डा स्कुटि। खाफाल गैया आं मोनसे बाथ्रा बुंनि नों मा खाफाल गैया होनदोंलै मा नों मा खाफाल गैया होनदोंलै खाफाल गैया जोंफोरा हन्डा स्कुटिजों फैनो गोनां जायो। मालाया नुद बेसे गेदेर गारि लाना फैदो खोनासं नों खोनासंना आंनि बाथ्राखौ मा इसोर गारि गेदेरजों फैदो माबायदि जनानै फैदो एस्रा सिट नोंगोन ना नोङा नों खाफाल मोजां मोदोम नामजाबनानै जना फैनो मोनदो नै दायो जोङो गेटखौ गारथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय ना जोङो थांगोन दैमा खैजा आयौ इदि मैदेर मोसायाबो सायाव बारखोना थालायबावो दा इखिसो थांसै जोङो। नै दायो लोगोफोर जोङो दा दैमा खैजा थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था। बेयाव माने 25 निफ्राय मानास फेस्टिभेल जानो नागिरदों बेनि थाखायनो एसे साजायदो खोमा। माथो मानसियानो गैया नङाबा इफोर माखा बुंजोबोमोन लोगोफोर एकदमबारे मानसियानो रावबो गैया दिनै बन्द' ना माथाय बेस्रा खालि मानसि नाहरबाय दं सोरखौ नाहरखो नोंनिफ्राय दा खालामलायनानै सोरखौ नाहरखो नोङो लोगोफोर नै मानासाव एबार बोसोराव मानि कारने मानसि गैया जोंबो एखम हमनानै मोनला ना बोजाबा साइडफोर गैया ओइफोरजों मा थुवा फुदो मिथिला आरो बोजा माने पिकनिकआबो बन्द जाबायना आजिखालि आरो दा नै दासान्दियाबो दुखुनि खोथा बिरादनो बोसोर गोदान पिकनिक जानो मोनफैयाखै खोमा मानसिफ्रा बन्द खालामना होबायबा पिकनिक जानायखौनो माबोरैखो थारना याव मोजां मोनाखै आं साहा बागानावसो बेरायनो लुगैबाय जायासै लोगोफोर जोंनि साननाय बायदि मावफैनायासै जोङो एकदमबारे माने रावबो खासिबो माबा गैया पिकनिक जाग्रा मानसि गैया टुरिजमाथ' मालाय हाग्रा साबैगासिनो माने एकदमबारे रौ बेफोर आखा एकदमबारे मानसि जाजोबोमोन आरो गोमनायजों मानसिजों एकदमबारे हुलसुल गारिजों दा नै बिथाङा जोंना बिराद दुखु नांबाय मालै नोंथां माने रावबो गैया आरोना लोगोफोर सानैदो जिरायना थाफैबाय टपिकखौनो बायलाबायनोसै जोंहा बे टपिया मोजाङैनो नै दायो लोगोफोर गांगा टप्पाया टपि गानना नायनो नागिरदो देनाय गाननाय बोरै नुयो यय एकदमबारे फाइटार नुखादो बड'लेण्ड फाइटार Apa rindu? Dengar.
हांसो लाना थांसै खोमा टपिकखौनो फैनायनि माने मानासनि मोनसे नेरसोन लाना थांसै मोजां मोनदोंब्रा मोजां मोनदो जामा दा बे टपि दंसो गारो नै Doang lagi ini ulta kata saya. Ini. Mana ulta kalau macam ni macam? Salah. Konggari nukai nele. Bukan banget. Konggari nukai nele. Enggak. Langsung apa? Ya? Langsung. Ya? Hah? Ini bibar kasih kau lah bra. Bibar kasih kau lah mana? Oh. Ginde. Ginde ke? Nengke moजां मारदो लादो गंगा थपा बायदि गाजा मानसियानो गैया आरोना टपिखौ बायब्रबलायनानै गानबाय जा मालायखौसो गाजा होनदो आंबो गाजि आंबोसो बांसिन गाजा लोगोफोरनो बायबाय माबायदि नुदो कमेन्टआव नोंथांमोना माबोरै नुदो कमेन्ट हरबानो जाबाय एकदमबारे दा रावबो गैया अब्लाबो जोङो सानैदोनो इन्जय बानायनानै थांनोसै ओमफ्राय ना नै बेयावसो गाखोनो लुगैदोंमोन आङो गाखोनो होगोन ना सोङैनो र' नै दायो लोगोफोर जोङो दायो हाग्रायाव हाबनो लुगैदों बिनि थाखायनो दा रायलायहैनि र' जिपसि ड्राइभारदो मा होनो थाङोना थाङा दा 12ता जाबायमोन आरोना लोगोफोर दा हाबनो होयोना होआ नायनोसै दा जोङो बारा इन्टारेस्ट मोनासै बिनि थाखायनो हाग्रायाव हाबनानै एसे जुनारफोरखौ नायनानै इन्टारेस्ट लाहैनोसै थौदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों फैबाय थादो नोंसोर मा थरायना खोनानो फैखाद' बा स्कुल गंसेनि सात्रआव हाबफैजोबदों नामा नोंसोरलाय ओरैबो दंबावो आंखौ लोगो हमनो फैदोनो ओमफ्राय माथो ओमफ्राय आंबो आरो सिनायाना ओमफ्राय आंबो एसे फेमास जायाखै नालाय सोरबा माथो ओंखायनो आङो नोंना नङा फागिदों लोगो मोनबाय आरो ना भिडिअ नायजोबा नोंसोरलाय भिडिअखौ नायजोबा नायजोबो दे नोंसोर मोनथिसिगोन आरो भिडिअ ओरैबो दंबावनाय खौसे नै लोगोफोर दा जों थरायनादो आंदो दंफैयो ओरै हाग्रामानि जोंहा थरायना बिफानि लसाव जोंहा बाबानि लस जानाय मोनबाथ' दा जोङो थांदोनि जोंहा नायलांनोसै नोंसोरबो नायलांबाय थादो ओरै नै ओरै बाब नै बि माबाया ओरै हाग्रा गोजासोमोन आरो न'खौ बानायफुबाय थाबाथाय बिराद मोजां जादों नै ओरैहाय बिराद साफा मानसिफोरा इयावनो एलबाम बानायफैबाय थायो खिन्थु दा सिनारिया एसे बेलेग जाबाय नालाय दासो बानायफैनांगौमोन दा बिराद मोजां जादों ना ओइ सोरबा जुदि नै थरनायाव मायबानो नोरैहाय नै इयै नायदो ओरै भिउखौ नै बा हाबफैनो मोनामोन रमेशनि अननायाव हाबफैनो दिनै हाबफैबाय आरो एकदमबारे नायलांनांसिगोन नै नोंथांमोना मोनसे खोन्थायलांबाय थानोसै हानाय मानि मा गरम खालि नुबाय दं नोंथांमोना मानासखौ माने सिटुवेसना एसे बयाना माबाया जानुवारिनि सिटुवेसना एसे बया ओमफ्राय दा माने डिसेम्बर लास्ट ओमफ्राय आरो जानुवारि 1 पुरा बुकिंमोन ना माने डिसेम्बर लास्ट ओमफ्राय जानुवारि 1 बुकिं दा नै एसे दा आरो पिकनिक जानायखौ टाइमिं होना होबायना 9टानिफ्राय 3टालागिल' बेखायनो माने एसे मानसिफोरा खालि आरो दिनै गारि बन्द' जों गारि बन्द'सो फैफ्लांबायना खालियाव फैफ्लांबाय नै दा नायलांदो ओरैहाय जों नोंथांमोननो मोनसे रुमनि मोनसे कटेज खोन्थानोसै ओरै गासिबोथ' रुमा एखेयानो गोजा गासिबो मडेला एखेयानो गोजा नोंथांमोना मोनसेखौ खोन्थाबानो बुजिगोन थरायना बुंनानै होदो दे नै जोंना दाखालि सासे लोगोआ स्टेटास होना दोनदों नै हांसो माने पिक्चारा बेलेग खालामो मोनसे रुमाव बेलेग ना बेफोरबायदि सेम इसोर माने रमेश साइखौ स्टेटास होनानै दोनदोंमोन रमेशसो सासे दं ओरैहाय नै नै बुस्थुआ नै बे बुस्थुआ बिराद मोजां उन्दु खनसे उन्दुनानै बाल्ल' नांगौ खनसे बाल्ल' नांगौ
बिराद मोजां आरो ओरै टयलेट ना मा जाखोथाय नै आइयो टयलेट बाथरुम दो टपिका नामा मा टपिकान wah yai belang nile nuri nih di selalu kalam tuh akhirnya mana gas gak nalai nuri yai nih serba jadi fina nih dugu ini pada ini siok ada dugu itu aram sih nuri nih yau jir dendra nuri nih jir dendra mencekunti bau nih sih beleg room जों ओरै मोनसे रुमाव हाबदोंमोन दा नैयाव नै नैना नै बेलेग दावथुब बिसिनायाव हाबफैनाय लोगो लोगो बेफोरबायदि दावथुबखौ मोननो मोनगोन नै बा हिटलै उन्दुना नायलां खनसे बा मोजांलै बुस्थुआ जिनिसा ओमफ्राय नों इखौ मानो बोज्लायबाय दं दे गवाखै iya mak gitu na ya wih dini nih ke badruma ke kentu kasih be ke kentu bedroom nih apa ya belegar na nih di sana belegar ibu tuh wah tahu tuh nama iya ini माबा हांसो माबा खोमालै माबा मा होनगोन बेखौ हांसो गुफुर थायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना मा डिजाइननि रोखोमनि माबा बायदि उन्दैखो मा स्टाइलनि दाउ रोखोम नुदो टपिया 200 थाखा नोंनालाय टपिया 150 अ लाबोदो 150 मानासनि दैमा सेराव फाननायाव बेयो ओरैहाय गेट नै बे गेटखौ हाबनाय लोगो लोगोनो ओरैहाय मोनजोबगोन नै ओरैहाय आरो नोरैबो दंबावो जाबोबाय दं माने दै गैया नालाय अखा हायाखै नालाय एसे रानस्रावस्राव जाजोबना दङ ओरैहाय नै भिउखौ नायदो खनसे ओरैहाय हाग्रामा लस होनैखौ हाग्रामा लस दा नै लोगोफोर जों हाग्रा हाबहैनोसै ओरैहाय बेफोर माखा हाग्रा गिदिंजोबना फैनोसै एकदमबारे भुटान पार ओरैहाय दा नै जिपसि लाबाय थांगासिनो गेटआव एन्ट्रि जाहैनोसै बेनिफ्राय नायलांदो नोंसोरबो आं गार्ड नङाबा थाङा गार्ड नांलायगौनो गाव बालुयावबा मा खाथियाव बे गावथारखागोन नामा बेसे गिदिरानो एकदमबारे नै जोंना नै बिराद मोजां बिराद मोजां मोनबाय नै itu video बानामा ha बरिया kuri थांजागोन ना थांजाया थांजायो ना नारबादि सुब्र itu video करबो थांजायो ना बा नै ओइ हारु मानि दा ini lara र बाबा दे बाबा होन बाबा ओइ बिराद मोजां थांजादों hat hat hat